Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादर भिडिअ स' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गुबुन मोनसे भिडिअआव बा गुबुन मोनसे टपिकआव बरायहरफिनलायबाय स' दिनैनि मेन टपिकआनो जागोन एग्जामनि थाखाय बेसेबां मार्क्सनि कुइसननि एन्सार लिरनाया जोंनि थाखाय इम्परटेन्ट स' बेयो जों गोबां स्टुडेन्ट्सफोरनि गेजेराव कुइसन जानो हागौ बा जाखायोआनो माने जों माबायदि बेसेबां मार्क्सनि जों लिरनो आरो माबायदि जों स्टाडि खालामनो बेनि सायाव नोंथांमोना जुदि फुललि डिटेल्स मोनोब्ला बे भिडिअखौ नायजोबथार फार्स्ट अफ अल गासैनिसिमबो अननाय सिबिनायखौ बावहरनाय जाबाय साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोननिसिम आरो लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव फार्स्ट दिनैसो गोदान फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै डेभेलप खालामनायाव बा दावगानायाव एसे हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय स' माने जों माबा मोनसे साबजेक्टनि नामखौ बा साबजेक्टनि मुंखौ खोनानानै बा जों नुनानै गोबां स्टुडेन्ट्सफोरनि गोसोआव सोंलु सोमजिखांगोन दि बेयो मोनसे आयदा जादोंनि बे मोनसे साबजेक्टनि आच्छा बड' साबजेक्टखौनो जों लाबाय फर एग्जाम्पल बड' साबजेक्टआ मोनसे साबजेक्ट ना आरो बेयो मानि थाखाय साबजेक्ट जादों स' बेफोरबायदि गोबां कुइसन्स बा इंलिश साबजेक्टआ मोनसे साबजेक्ट ना मेथ्स साबजेक्टआ मोनसे साबजेक्ट ना स' बेफोरबायदिनो गोबां कुइसन जोंनि गेजेराव जाया नङा जायो गोबां स्टुडेन्ट्सनि गेजेराव बेफोरबायदि प्रब्लेम फैखायो बा जाखायोआनो स' एग्जामाव गासैबो कुइसननि एन्सारखौ होनाया इम्परटेन्टथार बा मस्टलि होथारनो हायोबाथ' मोजां गासिखौबो होजोबनो हायोबा बाथ्राया बे सैथो जों गासैखौबो होनो हायोब्ला मोजां बे बाथ्राया सैथो आरो कारेक्टलि आरो ट्रुलि आरो नोंथांमोना सानना नायबाबो मिथिगोन गासैबो एन्सारनि कुइसनखौ लिरजोबनाया जोंनि थाखाय मोजां ना गाज्रि मोजां जों गासैखौबो जुदि 100आव 100 मोनोब्ला जों गुबुननि थाखाय नङा जों गावनि थाखायनो मोजां नंगौना नङा लोगोफोर स' एग्जामाव जे कुइसन पेपारफोरनि अल कुइसन्सनि एन्सार होनो हायोब्ला मोजांनिख्रुइ मोजांसिन जायो आरो जों जुदि गासैबो कुइसन एन्सारखौ हाजोबब्ला जोंनि थाखाय मोजां नङा होमब्ला गासैबोखौबो जुदि जों होजोबनो हायोब्ला होमबा मोजां जायो मोजांसिनथार जायो स' बेनिखायनो नोङो जेब्ला नाजानाया मोजांदि सोंलु बिलाइनि कुइसन पेपारनि गासै कुइसननि एन्सारखौ जाहाथे होनो हायो नोंनि जे नाजानाय सेल्फ कनफिडेन्स फोथायनाय आरो नोंनि जुजिनाय नाजानाया जुदि नों गासैबो कुइसननि एन्सारखौ लिरजोबनो हानायसिम थाङोब्ला अब्ला नोंथाङा निस्सय दावगानो हानायनि चान्स दं बा नोंथाङा इयुनाव दावगानो हागोन बेनिफ्राय नाथाय जों गोबां स्टुडेन्ट्सफोरानो कुइसन पेपारनि मोननैसो बाहागोनि फिननाय होगोन साननानै गावखौ थियारि खालामो मोनसे साबजेक्टनि कुइसन पेपारा पेज मोनब्रै फर एग्जाम्पल पेज मोनब्रै जाबायना मोनब्रैनि जों पेज मोननैखौ हाबानो जागोनलै बेफोरबायदि माबा मोनसे जोंनि गेजेराव जाखायो नङा होमबा गार्लसफोरबाथाय पेज मोननैबानो जागोन पेज मोननै हाबानो जागोनहाय बेफोरबायदि माबा मोनसे जों कनफिडेन्स फैयो आरोना जोंनि एग्जाम हलाव स' बेफोरबायदि माब्लाबाबो जानो नाङा स' आङो जुदि हायो आं बेखा फुल गासैबो कुइसन एन्सारखौ होनो नाजाथारगोन बेफोरबायदि मोनसे कनफिडेन्स लानानैसो जोङो एग्जाम हलाव सिट बा जिरायनांगौ बा नाजानांगौ बेफोरबायदि साननानै स' जोंनि थियारि बा जों साखाफारा जानाया बेफोरबायदि जाबाथाय एसे मोजां जायो माने गासैखौबो जों नाजायोब्लाथाय गासैबो मोजां फर एग्जाम्पल जुदि सोरबा सासे स्टुडेन्टआ सानगोनदि बे कुइसन पेपारनि 40% मार्क्सनिल' एन्सार होगोन आरो बेनि गेजेराव खमानो मिनिमाम 30% मोनगोन आरो कुनु मते पास जानो हागोन 30%आवथ' कुनु मते पास बेलेग गुबुन स्टुडेन्टसा साननो हागौदि 70%नि एन्सार होनो हाबानो जागोन जाहाथे 10%आ दानला दुनलायाव 10% थांनानै 60%बाबो आं मोननो हायो आरो जाहाथे 60% ग्रुप कुनु मते मोननाय लोगो लोगोनो आं जुदि फार्स्ट पजिशन फार्स्ट डिभिजन मोननो हायो बेफोरबायदि जायो आरोना जोंनि स्टुडेन्ट्सफोरनि गेजेराव आरो हाखायोबो
60% बाथाय 60% मोनबाथाय फार्स्ट डिभिजनखौ मोनखायो बेखौ मिथिखागौ जों बांसिनानो फार्स्ट डिभिजनबाबो 60नि लाइनाव बांसिन थायो नाजानाया बांसिनानो जोंना खम नंगौ बेखौ जों बयबो मिथिगौ नाथाय जों गोब्राब नाजायोब्ला जों जाफुंसारनो हायो आरो नाजानाया मोजां बा गोनांथि नाथाय आं नोंथांमोना जे साननो हागौ नोंथांमोना मा बखिबाय दं एग्जामनि थाखाय बेसेबां मार्क्सनि कुइसन एन्सार लिरनाया इम्पर्टेन्ट होननानै बुंबाय टपिकआ नाथाय मा बाथ्रा बुंहैबाय दं साननो हागौ नोंथांमोना स' बेजोंनो बे मोनसे रिलेसन दङ लिरनाय आरो मोननाय लिरनाय आरो बुंनाय बे आलादा आलादा मावनाय आरो फिथाइ मोनजानाय बे गुबुन आलादा आलादा जों बेनिनो सायाव जों दा सावरायलांगासिनो दं आरो सावरायबायबो दं बे भिडिअखौ जाय स्टुडेन्टस बिथांमोन लोगोफोर दं नोंथांमोना गासैनोबो शेयार खालामना होथार बे भिडिअखौ गासैबो स्टुडेन्टसानो नायनाया मोजां मोनसे एग्जामाव जनाय गासै स्टुडेन्टसफोरनि मेलेमा ब्रेना आइकिउ लेभेला सेम नङा बा समान नङा बिसोरनि गेजेराव सोरबा जोबोद टेलेन्टेड ब्रेननि स्टुडेन्टसफोरनिफ्राय हमनानै जोबोद जाम्बा मा होनो बिदिखौ पुलिस आरो डान्सबो होनो डान्स ना डुन्स बे प्रनाउन्सिएसनखौ आं मिथिया जायखिजाया DUNCE आरो बेनि स्पेलिंआ डुन्सबो होनबाय आङो हमनानै ला फरायसाफोरबो दं बा स्टुडेन्टसफोरबो दं मोनसे एग्जाम हलाव बेफोरबायदि थाखायो गोबां स्टुडेन्टसफोरानो एग्जामनि सिगां सानोदि स' बेफोरबायदिनो जों सिम्पोलै पास जानो हाबानो जागोन होननानै जों बांसिनानो सानना लायो स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोना नायबाय थादो बे चेनेलखौ अननानै साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरो लोगो मोनगोन गुबुन मोनसे गोदान भिडिअ मटिभेसन भिडिअजों लोगोसे गोजोन्थों